दिनैनि हाबाफारियाव फैनानै हाबाफारियाव फैनानैथ' आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंखौ लेंहरनायनि मेन थांखियानो जाहैबाय गथ'फोरखौ थुलुंगा होनाय, बर' फरायसा फरायसुलि दा बिसोरखौ थुलुंगा होनो मोननायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आबसुनि मावथिफोरखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरनाय थादों। नोंथाङा एमपिएससि आनजाद उथ्रिसारनायनि आन्दोआव मा दं ना माबायदि प्रिपेरेसन खालामदों नोंथाङा? एपिएससि प्रिपेरेसन खालामनायाथ' आंना बिराद माने गोबावनिफ्रायनो सोलिबाय थादों। सिभिल सार्भिस एबा आं इउपिएससिनि प्रिपेयार खालामबाय थादोंमोन। बे समनिफ्रायनो आं एपिएससिखौबो खालामलांबाय थादोंमोन, एग्जाम होबाय थादोंमोन आरो 6 इयार्स आंनि एपिएससिनि स्ट्रागोल आरो बेनि सिभिल सार्भिस स्ट्रागोल। बेनि उनाव दिनै आं साक्सेस जादों, बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। इयुन स्टुडेन्टफोरखौ नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों? इयुन स्टुडेन्टफोरखौथ' आं बेखौनो बुंगोन, बयहाबो थांखि दानांगौ, सिभिल सार्भिसल' नङा, जेखि थांखियानो लाया माने गोसो होनानै माने नाजानानै फरायलांबाय थाबानो गासिबो गावबागाव थांखियाव जाफुंगोन, सुफुंनो हागोन। गोसो होनानैल' खस्थ' खालामनांगौ। लाइफआव माने खस्थ' खालामबासो माबा मोनसे नङा मोनसे जाखायो। ओंखायनो उन जोलै माने गथ'फोरखौ आं बेखौनो खावलायो, माने खस्थ' खालाम, थांखि ला आरो नाजा, होमबानो साक्सेस जागोन आरो लाइफआव। आथिखालाव नैबे बिजोंखौ लानानै, बर' बिजोंखौ लानानै माखासे सुबुंफोरा बुङो जे बे बर' बिजोङाव फरायब्ला माखासे फरायनायाव जेनेबा नैबे एपिएससि इउपिएससियाव क्लियार जाया होननानै बुङो। बेनि सायाव नोंथाङा माबाफोर फोरमायगोन? बेखौथ' नोंसोरबो नुबाय, बयबो नुबाय आरो बुंबोबाय थाबाय बयबो। बर' मिडियाम फरायनानैबो इउपिएससि पास खालायनाय दं, दासिमावबो दंबावो। बर' मिडियाम पास खालायनानै सन्जिब नार्जारि दं जोंहा आइपिएस, बर' मिडियाम फरायनानै पास जादों आरो एपिएससियावबो मेरला दं बर' मिडियाम फरायनानै पास जानाय दं। आरो दिनै आंबो सासे बर' मिडियाम फरायनानै एपिएससिखौ क्लियार खालामदों। आरो बिनिफ्राय बांसिन जेनेबा गोसो सिङाव माने मोनसे जेंना थानो नांला, माने बर' मिडियाम फरायनानै जों माखासे एग्जामफोरखौ पास खालामनो हाया जानो हागौ। माने खस्थ' खालामनाया बांसिन थागोन जोंना। बर' मिडियाम फरायबा एसे खस्थ' खालामफिननांगौ, मानो होनोब्ला जों गुबुन लेंगुवेजखौ माने नाजावहैनांगौ जायो गोजौ लेभेलाव। बेनि थाखाय बांसिन खस्थ' खालामनांगोन। दा खस्थ' खालामबा जायैनि जेबो खोथायानो गैया आरो। बाव बर' मिडियाम बा एसामिस मिडियाम बा इंलिस मिडियाम जेबो खोथा फैया। बे मिडियामा जास्ट लेंगुवेजसो, रोंनाया नोंनि टेलेन्टसो, नोंनि मेलेमासो आसल। नों बर' मिडियाम फरायनानैबो नोंहा टेलेन्ट दं, नोंनि ब्रेनासो आसल। नोंहा ब्रेन दंबा, नों इउज खालामनो रोंदोंबा मेलेमखौ, बेसो मेन खोथा। बाव लेंगुवेजआ एथ' माने जेंना लाबोआ आरो, लाबोयो एसे, खिन्थु जेंना लाबोआ एथ'ग्राब गिदिर फेक्टर नङा आरो। बेखौ अभारकाम खालामनायाव जोंनि बर' मिडियाम स्टुडेन्टनि थाखाय एथ' गोब्राब नङा आरो। बिराद माने रिसर्सेसनिफ्राय मोनसे आरो इउटुब दं, कचिं क्लासेस दङ, जोबनो गैयै माने अपरचुनिटिस दंसै आरो। जेरावबो नोंसोर मा गोसो दं बेखौ बयनिफ्रायबो सोंनानै बा अनलाइन बा इउटुब बा बेफोरनिफ्रायनो नोंसोर लानो हागोन आरो। मा फरायनांगौ, इन्जिनियार जानो थाखाय दंजोबसै आरो। दा बेनो मोनसे खोथाया जाहैबाय थाखा फैसा। जोंनि बर' मानसिफोरनाव बा बर' मिडियाम फरायनाय मानसिफ्राथ' थाखा गैयै मानसिफ्राथ' बर' मिडियाम फरायनो होननानै फरायो।